Nsa bian lan nalokor nama ya bian apa ya? Bodoh betul loh. Ini jadi siapa? Australia nih. Angkara ini sih. Ya bos suki kira espat nih ane ya. Hello लोगोफोर आज रामचियारी YouTube channel थामोनखौ फिन खेबसे बर' फैनाय थाबाय लोगोफोर आं ओरैनो गुसुं भिडिअ खालामनो नागिरदों जों आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासे नायलांबाय दा होमबा दिनै आं ब्लग भिडिअ खालामनानै सानदों लोगोफोर आं भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासे नायलांबाय दा लोगोसे दङ माने मादैमोन माने जों मादैमोनदो आं ओरैनो जेनेबा थाफाबाय जेनेबा नालेंखर सुकिनानै जेनेबा लारु जानो नागिरदों होमबा नायदो नै नायजागोन लोगोफोर नै सुकिनाया लोगोफोर रुखिनो आङो खम मोना नालेंखर सुकिदो लोगोफोर नालेंखर सुकिदो लोगोफोर होनबा नै नायदो हाई सेकेन्डारि पास जाना फैनाय नालेंखर सुकिनाया पास जानाय दाननायावबो ओमफ्राय रुखिनायावबो ओमफ्राय एवनायावबो खानै दानग्रा बेनिफ्राय खानै सुकिग्रा खानै बेनिफ्राय अख्ला जाग्रा फिथा बिराद जाग्राया इनो बेखौनो हो नारेंखल जानो नारेंखल फिथा जाग्रा नै जोंनिया बिराद एक्सपार्ट माबानायाव नालेंखर सायग्रायाव दे ओमफ्राय नै खासेया साइड बेकार नैखिजाबो सुकिग्रायाव एक्सपार्ट होननाया एक्सपार्ट इयो ओमफ्राय खासेया नैयो साइडनिबो बिसोर खानाया साइड खानाया एक्सपार्ट नैयो सुकिग्रायाव नै एक्सपार्ट आरो दानग्रायाव नै एक्सपार्ट नै जोब्बाय आरो लोगोफोरनो जों लादु खालामनानै जानो नागिरदों जोंबा लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासे नायलांबाय थादो लोगोफोर नायलांदो लोगोफोर जों नै फ्रेस दै लोंगोन दिनै गोथार बेफोरबायदि दैया एखमा खालाय गैया आरो होमबा सिंनि थानाय नायो दामिनि दैफोरखौ इदि खोख्लैयो नालाय दंबोयोलै इ साइडखि नोङो ओरै खामना लाबाथ' इखि हाबना थायोलै बे इयो ओरैसोलाय एख' गैथारा उन्दैयावबो थैखानो रोङा देरनाबो थैनो रोङा साला उन्दैयावबो थैखानो रोङा देरनाबो थैनो रोङा नांलायनो दे इखौ होदो इखौबो हारा ओंखारलायनाय सुखिदो खासेयायनो गंस्रायलायनानै जोंनिया हांग्रेमोनदिया ओइ खासे आरो उस्लिबा सिनायाखायोबा इसोर खानायखौ बेनो हांग्रेमोनदि उस्लिब दाउदेरायख'फोरा खौथ' सिनायखायो र' बर' बिमाखौ दै गोथार जानि बायसि मिथिखा हमना गारजोबगोन नामानो मिथिखा थिना हान्थु दोननो जागामोन नागिरना मोनलायाखै नोंबो हान्थु दोननो जागा मोनलायाखैनो बाब्रेयाव जाथारबायलै गैला बा माखौबा होबाय थानांगौ दाबा नोंसा बियान लान नालेंखर नामा ya bian apa ya ningya खासिया तान खबेल नै नालेंखरानो दों नायो मा नालेंखर ले दै गैयि नालेंखर
Hagerin diaनो गैया इनो नालेंखरनिया जोंनिया नैनो माबा स्रि-स्रिथारलै हांगोरमोन दे होननाय बाल्थिंजों मा होथेलाय नाला दैखिजालै मा सादो नारेंखला थादानबाय दा सरखिबाय बिखा खामियारा साजोबबाय खामियारायालाय मानो सानाय बोरै जादो खिथि बिनाय देनाय इसा बियानि नालेंखरा इनो देनाय नायथारनाय गावज्रिज्रिदलायनाय माबा मा नालेंखर इयो हेल' लोगोफोर होमबा नै जों होमबा नालेंखरखौ एवबाय एवनानै लोगोफोर रं एसे होसिगोन बेनि उनाव लोगोफोर सिनि होसिगोन बेनि उनाव लारु सिथमसिगोन लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासे नायलांदो लोगोफोर होमबा नै बाङाय दंबयो एसे फार्स्टआव नेवमान एवग्रोबाय लोगोफोर होमबा होथारदो मादैया खेखे खेखे होनलायनाय आइनो नै लोगोफोर नाखौबो नायखा जि साफा साफा सेनाव नांनाय लोगोफोर नै बेखौ जोङो लोगोफोर आलु दमजों जागोन दा हराव लोगोफोर दम का मतलब समझता है आलू दम दम का मतलब आलू दम हेल' लोगोफोर होमबा नै जों होमबा एवखांबाय लोगोफोर एवखांनानै एविबो बाङाय दंबोयो लोगोफोर बेनि उनाव होमबा जों बाइखौ लारु सिथुमनोसै लोगोफोर होमबा नायलांबाय थादों भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा जोबजासिम लोगोफोर हेल' लोगोफोर होमबा नै जों लारुखौ सिथुमखांबाय लोगोफोर होमबा जों दा सादो हख्लायनोसै लोगोफोर होमबा मा बुङो होमबा लोगोफोर नोंथांमोना नालेंखरनि लारु सिथुमनाय खदखौ खद मोनो ना मोना लोगोफोर कमेन्टआव लिरनानै फोरमायहरदो लोगोफोर होमबा नायलांबाय थादो भिडिअखौ खासिनाथ' गैलानो नै जोंनिया मन'जोब्बाय गारमाया गोदोद्रायनिया ओइनो होख्लायगासिनो दोङो जानाया जाख'नायाखै हाथायनिया बारा गैबांला खोमा नै खिजाब नै हांग्रोमोन जाया मन'जोबथारबाय हांग्रोमोन जाया हांग्रोमोन दे सोरथो दाननायावबो माबानाव नालाय जानायाव नै सुरु खालामनोसै दासो हेल' लोगोफोर होमबा नै आं लारुखौ जानाया सुरु खालामबाय लोगोफोर होमबा आं गस्लाबो गाना खायदो लोगोफोर लान्थिथिनो दं लोगोफोर होमबा नै जा खद जाखादोंना लोगोफोर आं खानसेयावसो लाखादो लोगोफोर होख्लायनोसै जानाया लोगोफोर होमबा साहाखौ लोंग्रोनोसै लोगोफोर होमबा लाल सासो दे लोगोफोर गाइखेर साहा लाबाखै लोगोफोर होमबा हेल' लोगोफोर होमबा ओरैनो थास्लायस्लाय न'आव जेनेबा थानायखाय नालेंखर थानायखाय लोगोफोर होमबा नालेंखरखौनो सुरखिनानै लारु जाबाय आरो लोगोफोर होमबा नोंथांमोना माबायसा नुखो लारु बानायनायखौ जानो लुगैदों नोंथांमोनाबो लोगोफोर होमबा जा खद जाखादोंमोन लाल साहा फुदुंदों आरो माने गोदै बारा गोदै खालामाखै साहाखौ माने गोदैसो गोदैखा होननानै ओमफ्राय लारुखौ सुरखिनानै लारु खालामबाय लारुखौ माने नालेंखरखौ सुरखिनानै लारु खालामबाय लोगोफोर एवनानै लोगोफोर होमबा जोबोर गोथाव जादोंमोन होमबा बाय बाय अल फ्रेन्ड्स लाभ टु उननि भिडिअ लोगो मोनफिनगोन होमबा बाय बाय अल फ्रेन्ड्स